যতন চুবালাই 29 तारिख डिसेम्बर 2021 साल मारियो एडिसि हापां फाइमानि यागोलो चिनि त्रिपुरा हावो हाबुबाग्रानि बिसिंतै खलायवै चिनि त्रिपुरा स्टेट ते एडिसि हापां बाय मिलेवै कायसा 29 तारिख 12 2021 साल मारियो लैंड अलॉटमेंट कायसा कमिटी त्रिपुरा हा गनांगै कायसा सब डिविजन लेवल कमिटी खाजाखा ओ कमिटी खाजाक माने यागोलो जों कक पिरते तिनि फाइवै काक्राबन ब्लक आमचाइनि बिसिङो कायसा गुलमुरा हनै गामि खुंसा वो कायबा बिसिनो तैयै एबा 5 खान बिसिनो तैयै कायसा ककपिर पान्डा लैंड अलॉटमेंट नि उङै खायनानि फायखा अरो कक साथाय कलायबो अमो हाय खलायबै लैंड अलॉटमेंट तमानानि बाङै आचायना नांखा त्रिपुरा हासाखाओ कखे बसि तिनि 1960 कार्ड ऑफ इयार्स लैंड रेजिस्ट्रेशन एक्ट खायबै त्रिपुरा हा गनांगै एडिसि आमचाइनो हा तैखगनानि हा सेकजाकमानि न फियाव गैतबनानि आबोनि बाङै तिनि लैंड अलॉटमेंट मा आचायखा ओ आचाय माने एकटाइनो उद्देश्य चिनि बसंनि बरक रगने हा कमाय तंनानै तैखगनानि चिनि बसंनि बरक रग बखारियाव गै तंगु मकलनि मुक्ति कलाय तंगु 1979 जरिप माने परे ताबक सुख जरा जरिप या त्रिपुरा हा साकाओ अबरगनो जि बरक रगनो तैखगनानि ओ जरिप खायमे याबानो बिसकांग बाहायके जरिप खलाय रमानो तैबो चिनि बसंनि बरक रग चिनि बसंनि स्कुल रग हाथि हाबा रग गोबांमा तरक कसरावै दंखा अबोत्रगनो प्रोटेक्शन रवानि बाङैनो तिनि लैंड अलॉटमेंट मा आचायखा त्रिपुरा हावो चिनि बसंनि बरक रगनो अफिसाव हंकेनो सालब्रों सेटलमेंट ऑफिसर जों कागज र ब्रुं कलायो नोंसा खलाय जाया फियाबा गुबुन बसंनि बरक रगनो इके सालने प्रति साल अपडेट उङैमान थां तंगु अबसि बलायवा नामस थंसा आबोनि बङै आं कयनाय थ्रुनरनि बिसिंतै खलायबै नि चिनि ताखक बुखु मीडिया सनि बिसिंतै खायबै जों बाचा नाङि नांसिनाय जों सिसा नाङि नांसिनाय हा बुबाग्रा जोंनो तिनि कमिटी संसाखा 29 तारिख 12 2021 लाय थांनाय बिसिओ जों ता उनजाखो ता दोखो फियाबा चिनिबो अचिभमेंट गोबांमा दं जोंनो कमिटी खामानि यागुलो जों सब डिविजन लेवल एप्रुव खाय रहका थांनाय 16 तारिखो चिनि बसंनि बरक रगनो 119 जना हा जों रखातै खगै उदयपुर सब डिविजन आसक सिनिबाय थागियाखो चिनि फातार हावो थांगै चिनि बसंनि बरक रग हा तै दफानो तै खगनानि हिचरैनाय ताबो बरकनि बाङैबो जों हा तै खगनानि उङै जों कक सालायखा सालाय माने परे जों बरकनो डिमार्केशन खाय दंगो फियाबा पाइसगियाखो 88 जना एनएलएफ तिनि जरा याक सुसावै फायनाय रिटार्निस ग्रुप सरनो जों अमा हायका हा तै खगनानि थां दंगो अमा सिनिबाय पायाखो बिसकां सालसावो जों जरिब खलायमे आफानो शिबिर खलायबै चिनि आमचाइनि जतो नाइन चुचु बरा राचिनि सिनि हा जोंजाल नां फायमानि बाहायके जोंजाल नांखा कखनके अमो हाय चिनि नाइन चुचु सर थै थाङै मताय जालांबायखा फियाबा बनि बसा बनि तैरक वारिस हिसाबै ताबक जराति खेत बुमुं खलायलायमिया ओ बुमुं खलायमियानो जों शिबिर खलायमानि बिसिंतै खलायबै किसाफादे बरकनि बखानो दुखनो मेथेमानो बरकनि किसाफादे मकल मुक्तिनो जों हुमानो अमनो जों साकथारै दङ आबोनि बाङै एडिसि हापांबाय जों कक सालायखा कक सालायै पाइमानि यागुलो ब इनिशिएटिभ नाखा चिनि एडिसि हापां 6 सिडुलनि प्रोविजन अमो तंगु अमनो खलायमानो हि बसामाने बाङै जों कक पिरै तंगु एबं बेसकांग सामो जों तांनाय नेराव बरकनि सुबामानि बिसिंतै नेराव बरकनि बिसिंतै लोकरंनि जों जाल जाते काकथों अमनो जों नायबो बलाय का हामबाय सर ओ जगह कायसे सिंगा मुसुंखा माने लैंड अलॉटमेंट आबो त्रिपुरा सरकनि जे थाय जागा दखल खाय दं कायसे सनो का जागा बुमुंख्रैना बुमुंथायरनो नाव दन हारमंना बलाय का सोंमाने गाहाम all land allotment चिनि बरकनो फार्स्ट ऑफ ऑल अमा हायके जों वासखा सारा त्रिपुरा हा गनांगै लैंड अलॉटमेंट पहिले याप्रि सेमानि अमो हाय चिनि बसंनि बरक रग हा बुबाग्रा बाय तलजाक फायनाय बसारक नक थाय तंतो तैसने नक थायबो मोनक्रै चिनि खेत पान्थर बिसिंतै चिनि नक बिसकांतै गोबांमा प्रोजेक्ट सोनायबै स्टेट गवर्नमेंट
लाराव तावो फियाबा सिनि बसंनि बरक रक किसाफोरनि बिनिमय मैया रां खक्साबो मैया तमाने बाङै नक थाइबो मोनकरैनि बाङै जागा जुमिबो मोनकरैनि बाङै कागज करैनि बाङै आबोनि बाङै नितिनि पहिलासो इनिशिएटिभ नाखा नक थाइ खालायबो मोनखायरग्रानाय नक थाइ खायमाने यागुलो जों जाथायनि व्यवस्थाबो थाङै दङ बार हेड बरकनो जों ताबक कानिसा खालाय जागा रवानि चेष्टा खायदों अनन टुटुल माबाय माने अमहाय थाइनि बुमुं रक खालायमान अमहाय खालायमाने ताबक अब कायसा तिप्रा मथनि बेदे खालाय अंखरमनि त्रिपुरा मथा ते स्टेट गभर्नमेंट बाय मिलि खालायमाने तिप्रा सरक ताबो तिप्रा मथना नाय ग्रेटर तिप्रा लैंड आबनि साथे साथे जे जागा कागज करै जे थायो दं आबनोबो सामुं खायजाक सामुं खालायजाक दङ अमा अलरेडी जों 119 जन एप्रुव खायरहका रिटार्निस ग्रुप 88 जननोबो जों एप्रुवेल खायै ताबो हा सुलै दं बरने बाङै अमा सिनि पायाखौ सिनि हाथि हाबा जगा जोंजालं तमारनोबो जों तै खावै दं ताबो तरक तरक सिनि साब जुनालनि जागा अमाय जोंजालं मारनोबो सामुं तां दं